जतन खुलुमबायखा खाजोन ताकुकते बुकुसं फाइनाय 30 तारिख सेप्टेम्बर 2023 चिनी तिप्रामो थापातिनि अंगै जों 12 hours 12 घंटा ADC एरिया बन दाकखा अ बन्नो जाय जायखे चारिना बागै जत तिनि हास्तेनि ताकुक बुकुक संनो आं खाबाय खुबाय कबक जागो तामनोखे अ चिनि बन्नो रगै जों चिनि खरां तिसागो चिनि मानथाय सकथाय ते चिनि गेदार टिप्रालेन्ड ते स्टेटहुड डिमान्ड अबनतयै जों दिल्लीगो चिनि खरांनो तिसानाय जों साइमनो अ हास्तेव जों और हानि बसारव औरनि सान अफ द सवेल्ड औरनि भूमिपुत्र रव और मानथाय सकता मायांग तंगमानि जों बिरिमान कफाय तंगमानि जों चाकरि मायांग तंगमानि जों बै चिनि हा सेकजाक मानि अ अमतिराव जों सानाबागै जों क्राक खायै याब्रि बाक्साखे जों फाइनाय 30 तारिख सेप्टेम्बर चिनि ADC एरिया जों बन दाकखा अ बन्नो चारिने बागै जत चिनि खाजोन ताकु बुकुरक याब्रि बाक्साखे जों अ बन्नो सक्सेस खायनाय अ बन्नो जों कप्लाय खायनाय हामबाय।